फिन आरोबाव सासे आइजो खारदों। नोंथाङा बे बाथ्राखौ खोनायोब्ला सोमोनांनो आरो मिनिनो हागौ। साथाम गथ' गोनांखा आइजोआ मबाइलाव रिल्स खालामनायनि फिसायजों रायजानायनि थाखाय गुबुन हौवाजों खारफालांदों। नंगौ, क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि पुसब बसुमतारीनि आंगो बिसि सहायना बसुमतारीया थांनाय बुधबार खालि मबाइलाव रिल्स खालामनायनि फिसायजों रायजानायनि थाखाय गुबुन हौवाजों खारफालांदों। गावनि आंगो थैजों जोनोम होनाय सासे फिसा हिन्जाव आरो 2 उन्दै हौवासाजों लोगोसे गावनि फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालांनानै दं होननानै फोरमायो गावनि फिसाय पुसब बसुमतारीया। लोगोसे फोरमायबावनाय बायदिब्ला फिसाय गैयै समाव गुबुन गुबुन हौवाफोरजोंबो रायज्लायबाय थाखुमायोमोन होननानै फोरमायो पुसब बसुमतारीया। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला नैबे 8011554220 जामुं नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। दा जोंनि 2 नं महनपुर बिसमुरि 2 नं महनपुर गामिनिनो पुष्प बसुमतारीनि हिन्जाव आंनिनो आंगो सहायना बसुमतारीया आंखौ नागारनानै खारलांदों दाख्लि बुधबार 3 थारिख खालि। माने ओइदिनखालि जोङो मोनायाव आं बुंदोंमोन गाबोन आङो आलि खोहैगोन होनना बुंदोंमोन। गावनो थांनो थिनबाय। फुङाव आङो सिखारनानै आलि खोहैबाय। बे खोहैनाय समाव 12 टाइमाव आङो बुंहरदों फन हरनानै मा ओंख्रि संखो होनना बुंनायाव ओंख्रिया आलुजों सिब्रुजोंसो होनना बुंबाय। होमबालाय बयलारा लांफैदो होनना बुंबाय आङो। बयलारा जोंनिनो दखान होनाय खाथियावनो बयलार फानो, बेहाय आङो लांफैहोबाय 100 थाखानि। गावनो बयलार लांफैदो होनना बुंबाय। लांफैबाय, दाना बयलारजों सिब्रुजों आलुजों संबाय आङो, जाफैदो होनना बुंबाय। टाइमानो जायाखै आं बोरै जाहैनांगौ होनना बुंबाय आङो। दाना बेहाय बुंहरबाय खयथायाव फैगोन नोंलाय होनना बुंहरनायाव 11:30 जाखादोंमोन। 11:30 आङो गदोंमोन, आं थगायहरदोंमोन। आङो आदैनाव जुमाय एसे लोंदों, ओमफ्राय बेहाय आङो आदैनाव हाबदोंमोन। आदैनाव हाबनायाव आं थांगासिनो होनना बुंहरदों। ओमफ्राय बेहाय मानसिया न'आव देलायजोबनानै दंखायोमोन आरोखि। गाव दा ओंखारलांनायाव ड्रेस गानलांदों जा बेनो, बेखौ गाननानै गाव न' सिङाव देलायनानै दंमोन। रिल्स लादोंना फट' लादों आं बेखौ नुवाखैमोन। आं न'आव फैनाय लोगो लोगो साइकेलखौ आङो लामा सेराव दोनदोंमोन। आङो हिन्जावा सिगां समनिफ्रायनो दस्राजों फेसबुक वाट्सएप दा दंबावो। गावनि लन लानाय लेखा बुक आरो फैसा लननि 6000 आरो माइरं दखाननि माइरं बस्थानै आरो गुन्दै बस्थानैनि थाखा गासै 5,500 दंमोन माइरं फाननायनिया आरो लननि 6000 दंमोन। आरो आंनि आधार कार्ड लेखा बेखौबो लानानै बियो खारनाय जादों। बेनिखायनो आं दा हिन्जावखौ नागिरनांगौ बायद' फैदों। आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो आइ आफा बिदा फंबायफोर आंनि हिन्जावखौ जाहाथे गामिफ्राव अबेबा सहरफ्राव अबेबा प्रदेशफ्राव नुबाय बायोब्ला हमनानै आंनो जाहाथे आंनो खोन्थाहरनो हायो। अननानै आंनो खोन्थाहरनो हायोबा, आंनि हिन्जावखौ हमनानै खोन्थाहरनो हायोबा आङो खरसाखौ एसे बान्था होनाय जागोन आरोखि। आं हिन्जावखौ लायनो थाङोबा रायजो राजानो थेंक्स। आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्स खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।